खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आव जों नायगोन मोनसे प्रुभन फर्मुला जाय जोंनि गेजेराव गोबां बोसोरनिफ्रायनो दङ। बे फर्मुलायानो जादों इकिगाइ, जाय मोनसे जापानिसनि फर्मुला आरो बेयो बेस्ड अन हेपिनेस। लोगोफोर, जों गासैबोथ' खुसियै थानो लुबैयो, नाथाय गोबां सुबुङानो बेखौ मिन्थिया दि बिसोर बांसिन फैसा खामायनायाव फकास खालामनो ना फेशनखौ पारसिउ खालामनो। गोबां सुबुंफोराथ' बेखौबो सानो दि न' बां गारनानै हाजोआव थांनानै मंक जानोसै होनना। अब्ला जों नायनि इकिगाइआ मा। इकिगाइआ मोनसे जापानिस कनसेप्ट जायनि ओंथिया जादों ए रिजन फर बिंग। बेखौ जों एसे डिटेल्सै नायनि। जापानिसनि बादियै साफ्रोमबो सुबुंनि इकिगाइ थायो। गोरलै ओंथियै फुङाव सिखारनायनि जाहोन, बेखौ जिउनि थांखि आरो जिउआव रंजाना लानायनि जाहोन होननानैबो फोथायो। बेयाव मोनब्रै कम्पनेन्ट थायो जायखौ जोङो चेक खालामनांगोन जुदि जों इकिगाइखौ एचिभ खालामनो हास्थायो। फार्स्ट कम्पनेन्ट जादों सामथिं दैट इउ लाभ। बे ओरैबायदि मोनसे बेसाद जाय जों सानबाय थानायखौ एलाउ खालामा आरो प्रेजेन्टआव थानायनि गोजोनखौ होयो। बेनिखायनो गोबां सुबुंफोरा मोजां मोनज्लायो, मानोना बै सुबुंजों टाइम स्पेन्ड खालामनाय आरो गावनि प्रब्लेमखौ बावगारलांनायखौ बै समाव जों मोजां मोनो। अब्ला आं बे कम्पनेन्टनि डिटेल्सआव थाङा, मानोना जों बांसिन सुबुंफोरानो मोनथिखायो दि गावनि जिउआव जों सोरखौ बांसिन मोजां मोनो। सेकेन्ड कम्पनेन्टआ जादों सामथिं दैट वर्ल्ड निड्स। फर एग्जाम्पल, नों ओरैबायदि मोनसे सफ्टवेयर बानायदों जायनि गेजेरजों आवार्सनि खामानिया मिनिटावनो जायो, अब्ला बेयो थार दि बेखौ गासै मुलुगानो नाजावगोन, जायनि थाखाय नों फैसा आरो गोजोन मोन्नैखौबो मोनगोन। नाथाय बिदि नङा दि जुदि नों सासे इमप्लय एबा मोनसे फिसा कम्पानियाव खामानि मावो अब्ला बे नोंनि थाखाय नङा। जानो हागौ नोंनि खामानिया नोंनि कम्पानियाव गोबां पजिटिभ इफेक्ट लाबोयो, अब्ला नोंखौबो बे कम्पनेन्टआव लाफानाय जागोन। थार्ड कम्पनेन्टआ जादों सामथिं दैट पे इउ वेल। जोंनि गेजेराव गोबां सुबुंफोरानो बुंगोन जों गोजोनै थानो थाखाय फैसानि गोनांथि गैया होनना। बाट लेट्स गेट रियेल। फैसाया ओरैबायदि मोनसे जिनिस जाय जोंनि खर'नि सायाव उखुम, खुगायाव आदार आरो देहानि सायाव जि गाननो जोंखौ एलाउ खालामो। नों साननानै नाय, जों माबोरै गोजोनै थानो जुदि जों खालि थांनानै थानायनिल' सिन्था खालामबाय थायो। बेनि ओंथिया बे नङा दि जों एसे फैसा खामायनांगौ। जों बेबादि मोनसे खामानि मावनांगोन जाय जोंखौ जोंनि जिउआव कम्फर्टेबलै थांनानै थानो होयो। फोर्थ कम्पनेन्टआ जादों सामथिं इउ आर गुड एट। बेनि ओंथिया बेयोदि जों जोंनि टाइम आरो नाजानायखौ बै खामानियाव होनांगोन जों जेराव साबसिननिफ्राय साबसिन जानो हायो। फर एग्जाम्पल, जुदि नों सासे मटिभेशनेल स्पिकार जानो लुबैयो, अब्ला बेयाव गोबां अबस्टिकल्स फैगोन, जेरै स्टेज फियार। जेब्ला नों स्टेजाव थाङो अब्ला नों गासैखौबो बावगारजोबो। नाथाय बेखौ जेब्ला नोङो अभार टाइम प्रेक्टिस खालामनानै बे अबस्टिकेलखौ ओभारकाम खालामनो हायो, अब्लानासो नों नायगिरिफोरनिफ्राय बाख्नायनाय मोनगोन। बेखौनो बुंगोन देट इज इउ आर गुड एट सामथिं। इकिगाइआ बिदि बेसाद नङा जायखौ नों लुबैदों अब्ला नों बेखौ मोनगोन, नाथाय चेलेन्ज ओभारकाम खालामनानै बेखौ जेब्ला मोनगोन एट द एन्ड, बेखौनो बुंगोन बे कम्पनेन्टआ जादों अल एबाउट बिं एबल टु इमप्रुभमेन्ट। मानोना बे बेसादा जोंखौ फुलफिल खालामो आरो जोंनि गोजोनै थांनानै थानायनि मोनसे जाहोन जायो। लोगोफोर, जेब्ला जों इकिगाइखौ एप्लाइ खालामगोन आरो बे मोनब्रै कम्पनेन्टआ जेब्ला रेडि जागोन, अब्ला सामथिं दैट इउ लाभ आरो सामथिं दैट इउ आर गुड एट बेखौ बुंगोन नोंनि फेशन। सिमिलारलि, सामथिं दैट इउ लाभ आरो सामथिं दैट वर्ल्ड निड बेखौ बुंगोन मिशन। फर एग्जाम्पल, बेबादि गोबां ब्लगार्सफोर दङ जाय गावनि ब्लग लिरनानै गावनि ससाइटियाव पजिटिभ चेन्जेस लाबोनो नाजायो, अब्ला बियो मिशनाव दङ। बेबादिनो सामथिं इउ आर गुड एट आरो सामथिं दैट पेज इउ वेल बेखौ बुंगोन प्रफेशन। फर एग्जाम्पल, नोंहा मोनसे स्किल दङ जायनि थाखाय नों मोनसे जब मोनदों, अब्ला बेयाव नोङो प्रफेशनेलिज्म एड खालामदों। लास्ट, सामथिं दैट वर्ल्ड निड आरो सामथिं दैट पे इउ वेल बेखौ बुंगोन भकेशन। फर एग्जाम्पल, प्रफेसारफोरा मोनसे आयदाखौनो गोबां बोसोरसिम फोरोंबाय थायो। जुदि अब्ला बेयावनो बिसोरो गावखौनो इमप्रुभ खालामो, गावनियाव इमप्रुभ लाबोयो, अब्ला बेखौनो बुंगोन जों भकेशन। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालाम।